खावदों बेखौथ' जेनेबा जोंनि न'निफ्रायनो दिरुङा खेवनानै लांखादों दिरुंनिफ्रायनो गैखाया आरो बोरमाया आं फुङाव नागिरलाबायबाय ओमफ्राय गैया ओरैनो लामा ससेयाव थांबाय ओमफ्राय बेलेगफोरनिखौ नुनानै आं है जोंनिया गैखाया होननानै आं फैफिनबाय आरो ओमफ्रायो ओरैनो माबेसेसो नोंसिनियावथ' माबेसेसो लाङो जोंना मासे आरो खासिमोन आरो बोरमायाबो न' खाथिनिफ्राय आरोबाव सोरनिफ्रायबा गोमाबावदों होननाय खोनादों गोमानायाथ' नैबे गामियावनो माथाम बिस्रा जेनेबा खासि मानै बिमा मासेमोन आरो गासै माबेसे बोरमा गोमाखो माबेसे गामियाव जेनेबा 9था आरो जेनेबा ओइ गामि गेजेरावबो बिसिनिफ्राय माबा लांदों आरो बेखौथ' जेनेबा खासि नामा जोंथ' मिथिला नैबे न' खाथि नालाय खासि मानै बिमा मासे बे हरनि समाव गामिनि जादों आरो हरनि समावनो बोरमा लाना थांदों बोरमायाथ' जोंनिफ्राय माथाम खासि मानै बिमा मासे एसे गिदिर गिदिर मोनलै मथा मथि माथामजों बिदिनो 20,000 20-21 हाजारसोनि बोरमामोन आरो खैथासो समाव जानाय बेखौथ' गम मोननाय जायासै हरनि खैथा समाव लांखो एखे गोमाबाय आरो ओमफ्राय गामियावनो सोनाबथिंजाय बे न'खरसेनिफ्राय माबा गासै खैथा बोरमा गोमाखो सोनाबथिंजायनिया माबा जोंनिफ्राय माथाम ओमफ्राय थिनालि खनायाव मासे गासै 9था बोरमा हरसेयावनो लानानै थांबाय आरो 40-50 हाजारनि मथा मथि गासै बेसेबांसोनि आरो गिदिरखौसो लांदों मालाय औ गिदिर मा बेबायदि फोरमायनो आरो सानदों दायो बे समाव फोरमायनायाथ' जोंथ' मारैखौसो खालामनानै मारै बावनो जेनेबा बेसेसिम जाबाय थाग औ थियारि जेनेबा थाजानो हमना ला मोनबाय दा जाथाया जालांबाय माने गाव गावनो एसे माने एलार्टआव थालायोबा मोजांखौ सानो आरो जेनेबा गामिनि मानसिफोरखौ मानसिफोरबो रावबो गैया औ गैया फुरा बर' गेजेरनि जायगायावसो बर' एरिया गेजेरथार औ माने आसरित ना गुबुन जाथिखौ सन्देह खालामनोबो माने खाथियावनो गैयाबा खाथियाव गैयाबा बेखायनो माने लकेलनिनो बे बाहेरनि सिखावबाबो माने लकेलनि सिखाव दंफायो आरो बेहाय बेबायदि सन्देह जाना थाबाय आरो गन्द्रानिफ्रायनो औ लांदों आरो गन्द्रानिफ्रायनो खुना लांखादों डाइरेक्ट बेबायदि दिनै हराव खैथासो सममोन बेखौ आं मिथियासै आंनिया गासै बोरमाया 6था दंमोन नैबेयाव मासे खायो बैयाव फान्थि मानै फिसा मासे नैबेयाव खासि फिसा बै गिदिरमोन आरो बेयाव खानाया बोथेग्रा ओरैनो फुरुंनानै हगारग्रामोन आरो दहाय फुङाव नुबाय माने बोरमाया गैया दसे उनाव जों खबर मोनबाय गामियाव नैबे आंनि न'से बारनानै सानसुमा नार्जारि होननायनिफ्राय खासि माथाम बेनिफ्राय खासि मानै बिमा मासे खासिया गिदिर गिदिरमोन ओमफ्राय 8-9 हाजार मोनोमोन आरो मासेयाव बेनिफ्राय दसे उनाव खबर मोनबाय बे चन्द्र नार्जारि होननाय बिसोरनिफ्राय माबा लांदों आरोखि माबा माथाम 8था जोंनि 9था बोरमा गैया आरो ओरैनोथ' अनुमान जों खेल लायासै 12थासोआव आं बाहेरायाव ओंखारदोंमोन नायनाय जायासै आरो खिन्थु मा समाव लांखो बेखौथ' दा मिथिला जाहैबाय सन्देहफोर दं नामा सोरखौबाफोर सन्देहथ' जों गामियाव सन्देह खालामथावना गैया बर्थमान सिगांफ्रावनो एसे एनै बैसागु समाव खावग्रा दंमोन बेखौथ' गैला दा न'आवबो गैखाया बिसोर गामियावनो नाथाय बोरमाल' नङा बे सिगां साननैसो सिगाङावबो मोसौ बायदि बायदि गोमागासिनो दङ दासान्दि रायजोफोरखौ माबायदि एलार्ट जानो थाखाय खावलायगोन आङो दा नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जाहाथे दाख्लैबावै जिथु मोसौ गोमाबाय मोजां मोजां मोसौ गाय मोसौ हालुवा गोमाबाय दा रिसेन्टलि दिनै थांनाय मोनायाव जोंनि गामिनिफ्रायनो न'थामनिफ्राय जिहेथु 9था बोरमा लांबाय गिदिर गिदिर बेखायनो आङो जोंनि ओनसोलनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाखौनो नोंथांमोननि मिडियानि जुगिदि एलार्ट जानो थाखाय आं खावलायनो सानदों जाहाथे जायगानि सिखाव जानो हागौ बा जायगानि सिखावानो गोजाननि सिखावजों लिंक जानानै बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानो हागौ बेनिखायनो इयुनाव जाहाथे जों बे सिखावनिफ्राय रैखा मोनो बेनि थाखाय जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्राफोरखौ लानानै जाहाथे जोंनि गागि सुबुंफोरा रायजो राजाफ्रा जाहाथे एलार्ट जायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायबाय आरो